नै जोंनि आसोला माबाखौ बेरेखौ बोरै खेबनानै खेबगासिनो लाबाय था दा हराव सानदा होना खावना जाफैगोन दे दा हराव सानदा होना खावना जाफैगोन होनदों no. गावसोराव माब्लानि दिनाव गाखोनो मोननायमोन आं बेयाव माब्लानि दिनाव गाखोनो मोननाय एसां गिदिर बिल्डिं माने बेयाव पायखाना नागिरदों आरोना नैबेखौ पायखाना होननानै सानदों आरोना भिडिअफोरनिसो नैबे फिसासा माने माबा नालाय दरजा नालाय बेनिखाय सिङाव पायखाना हासुग्रा दङ दां होनना साननाय आरो ओमफ्राय खेवना नायबाय आरोना आङो खेवना नायबालाय उरि बाबा हनै दायो ओंखाम जानाय सम आरोना र' नोंथांमोन 1 2 3 4 5 6 खैथा आइटेम আছে চাচোন 6টা आइटेम ना ভাতটো বাদ দি পেলাই 1 2 3 4 5টা आइटेम হ'ব जोंनि जानाय लोंनाया नै बेयाव रेडि दं आरोना नै दा बे गाहायाव थांनानै गावबा गाव हायना लाना जाहैनांगौ लागाव मानि रल जाखो बेलाय हा बेदर मा आइटेम दङ नायनो र' ओइ भालेसा ओइ बुन्दु नायाखैनो बियो ओइ बुन्दु गैया थाल गैया आइटेमफोरखौ नायदो मा फार्स्टनालाय मा बेलाय साकनि नामा सालाद बेबा मा बेदर बेबा जारलासो अमासो नामासो अमाथ' जानाय नङा दा बेनिफ्राय बेलाय मा लाइ रुनाय ना मा जाखो बइललै बे मोननाया बेयो मोनसे दालि बिदि मोनसे खाम 1 2 3 4 5 5टा आइटेम खोने खामखौ दा थाब जाहैयाबा जोङो मोनजाबावगोन नालाय नै देन्जार जाग्रा दं माथो नंगौना हनै आयो माथो थरसे फुल खालामना लाग्रा गोजासोलाय सयथिनोबो जारलासो जों सानैनिया मा स्पेसियलद्राय जायोलै रावबो गैया जोंनि नुवाखै जों सानैल' स्पेसियल Itya kibaita kumro. Itya kibaita kota kumro. Eman mat dia se video ni dekhawo. Apna iman. Video rusna bana. Hey guys, video ko moजां मोनोबा like खालामदो, share खालामदो आरो comment खालामदो guys बे भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय बाय बाय